खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। बिकेडब्लिउएसि सिएम महिनीश्वर बसुमतारीआ सुजुनाय आगोमा हाथरखि सिडि केसेटखौ मैया बेखेवबाय। भारत हादरनि गासै सा 52 जार्नालिस्टस जोबथा हां बोनाय एबा रुंसारि जानाय बेनि आसामनि सा 8 जार्नालिस्टस। भारत हादराव गासै 28 सानि गेजेराव बिथांमोना कभिड-19 नि थाखाय रुंसारि। 30 नं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ दतमा थुलुंगाफुरियाव फालिदों। मा जादोंमोन? कक्राझार पुलिसआ मानो गुलि गावदोंमोन? प्रजित सिंहआ बुंनानै होयो मा जानाय बेनि जाथायनि बागै बिथाङा गुवारै खेंफोरथि होयो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बारग' एम एल ए खरेन्द्र बसुमतारीनि देहाया हरखाबै बेमाराव गोग्लैनाय सि इउ रुमाव थिसननो गोनां जाबाय। लोगोसे रायजोनि गोबां सुबुंफोरा बिथांनि मोजां देहानि थाखाय आरज गाबनायखौ नुनो मोनदों। सुमिला रहिं जिनाहारि खालामग्रा खास्रि बिसि जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ साजा होनो नांगौ होनदों ए बि डब्लिउ डब्लिउ एफ। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सेक्रेटारि अफिसआव मैया गोबां बर'नि आफादफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान फालिनो फैदों। कर'ना भाइरासनि देहा फाहामसालियाव अर नांनानै कभिड-19 जों गाग्लोबजानाय सुबुंफोरा सा 18 जिउ गोमादों एबा अरजों खामफानानै जिउ गोमानो गोनां जादों। दि आसाम ट्राइबेल चिइवार जार्नालिस्ट कालायान बरुवा आरो बिथांनि बिसि एबा जार्नालिस्ट नीलाक्षी बाथासीआ बिथां सानैनाव कर'ना भाइरासनि साग्लोबनायजों दाख्लै जिउ गोमानो गोनां जायो। सानैबो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव बड'लेण्ड टाबा सेराव चिरां जिल्ला सामथाइबारि गामियाव थागिबि प्रजिता बसुमतारी मुंनि सासे 19 बोसोर बैसोनि सुबुंनाव आथिंआव गुलि नाङो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला प्रजितआ नाइट कारफिउ होनाय समाव पुलिसखौ नुनानै खारनाय सन्देहजों कक्राझार पुलिसनि फायरिं खालामनायाव आगसि आथिंआव गुलि नांदों होननानै मिथिनो मोनदों। दा प्रजिता बसुमतारीखौ कक्राझार आर एम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। भारत हादराव थांनाय 24 घन्टानि गेजेराव कर'ना भाइरासनि साग्लोबनाया 4,01,993 जायो आरो गोदान मासजों लोगोसे पजिटिभनि अनजिमाया जाहैनाय जायो 1,64,969। 3,523 गोदान जिउ गोमानायजों लोगोसे जिउ गोमाजानाय अनजिमाया 2,11,853 जायो। हादोराव गासै सोलिनाय कर'नानि अनजिमाया 32,68,710 जाबाय आरो गासै डिस्चार्ज जानायनि अनजिमाया 1,56,84,406 जाबाय। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि भट साननाय सानखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा साननैनि थाखाय फोसावदों ड्राइ डेट, जायनि थाखाय फैगौ
मे दाननि 2 आरो 3 खालार रबिबार समबारखालि साननैनि थाखाय रायजोआ गासैबो जौनि गलाखौ बन्द लाखिनो बिथोन होदों एबा जौ लोंनानै दावराव-दावसि जानायखाय जौखौ बन्द खालामनानै होदों। हादोराव कर'ना जिउसानि साग्लोबनाया बारानि सायाव बारा जाबोनो हमदों। बेनिखायनो भारत सोरखारा मैयानिफ्राय भारत हादोराव 18+ बोसोरनि लानानै 44 बोसोर बैसोनि सुबुंखौ कर'ना पजिटिभनि थाखाय टिका लानो एबा बिजि लानो थाखाय खावलायनाय जादों। थांनाय मैयानि हर समाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय फायथाजाबारि, बग्रिबारि, कक्राझार पुलिस बिफानआ सिखोमाना दोननाय खानि ट्राक हमो आरो बे ट्राकआव मैसोजों बुंफबनायमोन आरो बे ट्राकनि नाम्बारआ UP 21CN 5350।